खुलुमबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय लोगोफोर गोसोआ बिराद दुखु नांनानै दं आरो मानि थाखाय दा खोन्थागोन आङो दासान्दिथ' आरो बिराद गरम गरम दावराव जागासिनो दङ होमबा लोगोफोर इन्डिया पाकिस्तान गावलायनाय जागासिनो दङ बेखौथ' गासिबो मिथिगौ जोंहाबो हासबेन्डआ ओजानो थायो आरो लोगोफोर बेखौनो आं नोंसोरजों सेयार खालामनो फोरमायनो लुबैबाय आरो हासबेन्डआ जोंहा जुन जुलाइसोआव सुट्टि फैनो गोनांमोन नाथाय बेफोरबायदि गुन्दुगुल जानायाव बहाथो फैनो मोनबोनो नङा होमबा आरो जाय सुट्टि फैदोंमोन बिसोरखौबो माने लिंहरफिनजोब्बाय आरो बेसे दुखुनांथाव नङा होमबा बेखौनो हर सान सानै सिन्था जानानै जानो लोंनो खहाबा उन्दुनो खहाबा मेगन मोदै जालायलांबाय बिराद माने दुखु नांनानै दं आरो लोगोफोर बेखौनो नोंसोरजों आं सेयार खालामलायबाय नोंसोरबो आंनि फेमिलि होनना लोगोफोर बिदिनो गोसोनि खोथाखौ फोरमायनो लुगैलायबाय माने मा खालामनो आरो लोगोफोर दुखु मोननानै दङ दिनै हरनि गेजेरावबा मा जायो गाबोन खोलाबा मा जागोन हरावबो हरफा गाहाम उन्दुनो खहाबा मेगन मोदै जालायलांबाय माने गोसोआनो हासबेन्डनि फारसेल' थांबाय थायो जानो जबाबो गोसोआनो माने बोरैबा मोनबाय थायो आरो मा खालामबावनो आरो थमब नुबाय थायो गोसोआनो ख्लाब ख्लाब माने मा बुंबावनो आरो लोगोफोर मिथिखानायखा नङा होमबा लोगोफोर दिनै बे जायगायाव पस्टिं फैनो हाथों होननानै सानलायो आरो नाथाय जों बुंबालाय मा जानो नङा होमबा लोगोफोर गोजौनिफ्राय फैनायखौलाय आरो जोंथ' हमथानोबो हाया खेबफा गासिबनाबो पस्टिं फैखायो बे जायगायाव डेन्जार होननानै आं गिनाय मोनो आरो जायगायानो डेन्जारथार बोरैबा लामा सामायावनो गिथावना नङा होमबा लोगोफोर थांलाय फैलायावबो गिनो लागा बेयाव थांबोलाबो लामा सामायावबो मा जायो मा मायो बेखौ बिराद गिनाय मोनबाय थाखायो आङो दिनै अखान्थि लोगोफोर मा खालामनो आरो गोसोआनो जानो जबाबो सुख मोना उन्दुबाबो उन्दुनो ओंखारा हासबेन्डखौनो सानबाय थायोबो बोरैबा नांबाय थायो आरो दिनै आंनि हासबेन्डनि थाखाय नोंसोरबो आरज गाबदो बोर सारस्रिहरदो लोगोफोर मोजाङै थाथों होननानै मा खालामनो लोगोफोर गोसोआनो बोरैबा मोनगासिनो दङ मा जायो मा मायो दिनै मोजाङैल' थाथोंसै आंबो आरज गाबो गसाइनाव बुंनो हाया लोगोफोर बिराद दुखु दिनै आंल' नङा आरो लोगोफोर गोबां फौजि फेमिलि वाइफफोर दङ बिसोरबो गोबां दुखुआव जानानै दं आरो लोगोफोर नङा होमबा जों जेरै जादों बिसोरबो बिदिनो दुखुआव दङ गोलैना आरो हासबेन्डआबोथ' जोंनाव दावराव जागासिनो दङ गावलायनायानो जागासिनो दङ ओरै होननानै बुंबाय थायो आरो आङो लेंहरबायसो दंमोन सुट्टि फैदो नोङो सुट्टि फै माला फैगोन टिकेट दानाखै नामा सुट्टि माबाया लायाखै नामा होननानै बेसेनि लागोन होननानैसो सोंहरबाय दंमोन नै बेयावनो नै जाना होगारबायानो गुन्दुगुल दावराव गावलायनायानो होनहरनायावनो फै होनना लिंहरनायावनो नै गावलायनाय मानाय बेनो जाना होगारबाय मा जायो मा मायो बुंनाया बेसे ख्रै दंमोन जाथ्राखायमोन लायो जेबो दा आरो जाना होगालायबाय आरो गरम माबायानो गावलायनायानो जाना होबाय नहले जाथ्राखैमोनबो नङा होमबा लोगोफोर ख्रैयैनो दंमोनलाय गोबाव जाबायमोन बेबायदि दावराव जायाखैमोन माबा जायगा नायनो थांनायफोरखौनो माबा मालाय मोजां खोनानानै मानसिफोरा जायगा नायनो थाङो बेयाव जा सोरबा हानिमुन मानिनो थाङो सोरबा फिल्म सुटिं खालामनो थाङो बेरायनो थाङो गोबां मानसियानो इयाव जा थाङोथ' नङा होमबा लोगोफोर बेखौ नायनो थांनायखौनो बिदि गावबोला सोर रागा जोङा नङा होमबा लोगो अखा सिबाय थानायनि थाखाय नै असालियाव माने दोनबाय जोबो अखा हाबाथाय इयावबो सा खनबाथाय माने सियो साइकेलाबो इयाव बाहेरबो खोबग्रा माने न'आवबो गैयाना बानायाखै गोबाव जाबाय बानायनाय जायाखै ओमफ्राय सुटिखौबो गोबाव जाबायमोन लोगोफोर सप्ता मोनथामसो जाबायमोन बया जाना दंमोन आरो ओमफ्राय मैयासो माने फाहामना लाबोदों स्कुटिखौनो बोरायबो जाबायना इबो सिबाय थायो इयाव बाहेरायाव दोननाय जायखिजाया ओमफ्राय उसालायाव सोना दोनदो आरो मैयाथ' सिजानो मोनदिया बियो ओमफ्राय हनै साइकेलखौबो आरो स्कुटिखौबो असालायावनो दोनबाय जायगा गैयाना लोगोफोर दोनग्राबो न' गैया बेनि थाखायनो सिबाय थाना गारिया बया जाबाय थायो 4,000 थांदो लोगोफोर फाहामनायावनो पुरनाबो जाबाय नालाय माथो बेखौनो आरो गोदानबो बायनो हाथ'बाय थाया बेनिखायनो बेखौनो सलायथ'बाय थायाबा लोगोफोर मैया लाबोदों मालभग थालि जा फुस्था गेदेर जोंहानाबो बिफांफोरा पुरुना जाबाय नालाय सिगां गेदेर जायोमोन ओमफ्राय फिसा जाग्रा जाबाय दा ओमफ्राय दा थाइदों र' फिसा जाद जाग्रा जाबाय फिसा बारा गेदेर जाबांला आरो साफा जाला माने माबा खाजोबो मा होनो बेखौ पापराय जाजोबग्रा जादों दाना ओमफ्राय मालाय सिलसिल जानाबो गोदानाव सिगाङो
माबामोन सिलसिल बिदि जायोमोन आरो दाना मोजां जाबांनो नागिरला पुरना जाबाय नालाय बिफाङा बेखौनो जाना होनोसै बाय थान्दा मोनथो गोसोफोरा ना मा होनो लोगोफोर न'आव थाबाथाय ना जानो बायो फिथाइफोरखौ ओमफ्राय मोनाबासो दा थालिरखौबो जाथारनाय जायाखैमोन गोबाव जाबायमोन आं ओमफ्राय मैयासो लाबोदो आफेल आंगुर ओमफ्राय न'आव थाबाथाय जानो बायो फिथाइफोरखौ ओरैनो मोसिनानै बया जालांनायसो सेवलाङो ओमफ्राय दा जानो लुगैनायखाय मैया बिनिफ्राय बेनो 60 थाखा लाय आखासेयावनो 60-70 थाखा लायो आं जाबाथाय नोंबो मोनजागोन ना नामा बेनो बे जाबाबो लोंबाबो ना बेदर गोथाव जाबाबो बेनो बे उजुनानै बे नायदो गोननानै हारा बोरै ग्रं ग्रं माने दैयानो थालायगोन आरो इयाव दै जमा जानानै थालायगोन बिदि जालाङो सोरबा बाबाया सुट्टि फैनो गोनांमोन नामा मब्ला फैगोन बाबानो मेसेज थाब फै बाबा सुट्टि बिदि होननानै बाबाया थाब फैनो हाया ना दा थाब फैनो हानाय नंला होमबा लोगोफोर जोंनि हादोरनि थाखायनो एसे गोजानाव थाहैनो गोनां जायो नङा होमबा लोगोफोर दालि संगासिनो दङ आरो मोनाखैनो मुगुखौ नै सोमखादों साइड खालामदों आं फाजा जानो होनना ओमफ्राय दिनै एनिया आलुदो बुट ओमफ्राय ओंखाम आलु बुट दालि बेनो नानिखौ लाना फैखाबाय आङो गस्ला फिसा गानदो दिनै सनाया नङा दै गांनायफोर बेदरखौ मैया आरो फ्रिजाव सोना दोनदोंमोन लकेल दाउमोन अलपमान दोनदो दा गुदुं खालामसिगोन आङो दानिया ओमफ्राय लोगोफोर आं पियास दरसे होनानै माने नै ओमफ्राय दिनै खावसे होबाय ओमफ्राय बेदरखौ होनानै एवना जाबोनोसै आरो गुसु जायोमोन दाउ फ्रिजाव सोना दोनदोंमोन ना अलप नालाय साराय सामब्रामफोर ओरैनो देरब्रुना मोननै होना होबाय आङो बेनो जानो ओमफ्राय आरो बुट भाजा